Badal and Coker YouTube channel. Hello लोगोफोर, नोंसोरनो दिनै आं फट' गिदिर खालामनो सिखायगोन। 2020 आव बोरै एडिट खालामो हेपि निउ इयारनि। नोंथांमोनहा मोनसे एप्स डाउनलड खालामगोन। बे एप्सनिया मुङा पिक्सार्ट। नोंथांमोनहा प्ले स्ट'राव थांनानै डाउनलड खालामदो। अपेन खालामबा बिदिखौ होगोन। अल फट'खौ सेरदो। फट'खौ सेलेक्ट खालामदो। नोंथांमोननो बेकग्राउन्डनि रासार खालामनायनि सोमोन्दैबो खोन्थागोन आं बेहायनो। नोंथांमोनहा कार्ड आउटआव सेरदो। फट'खौ गोजा कालारजों हरदो। बे रासार खालामनायखौ जुम खालामनानै मोदोमखौ बिदि खालामदो। साइडआव साइडनिखौ बानायना लाग्रो मोजाङै। गेजेरनिखौ होनो हागोन लासैनो। बिदि खालामदो। गेजेरनिखौ होदो। उनावहाय आं भिडिअखौ ससे काट खालामनोसै, नङाबा गोबावद्राय जागोन। दानिया जाबाय, आंना फुल जाबाय। नोंथांमोनहा आगदानि गोजौथाराव सेरदो। सेरसिनाव आगदानि गोजौथाराव बिदि जाबाय। दानिया जाबाय। ओमफ्रायहाय दाननानै दोननांगौ बेखौ सेरदो। ओमफ्राय मोजाङै नायदो बारायनाय दं नामा, एडजास्ट खालामदो। दानिया नायदो मोजाङै। नोंथांमोनहा मोजाङै एडजास्ट खालामदो, नङाबा एडिट खालामनायाव मोजां मोनथिनाय नङा, मोजां नुनाय नङा। साइडनि बेकग्राउन्डखौ नुगोन एसे एसे। नोङो मोजाङै जुम खालामनानै एडजास्ट खालामदो। दानिया खालामदो लासैनो। मोजाङै जुम खालामनानै मोजाङै रेस्ट खालामदो। नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लोगोफोरनो शेयार खालाम। भिडिअखौ मोजां मोनोबाथाय लाइक खालाम। आंनि चेनेलाव बेबायदिनो मोनबाय थागोन। आं चेनेलखौ हागौमानि गोजौआव लांनो नाजा लोगोफोर। थाबैनो आंनि चेनेलाव 100 इउटुबारनिफ्राय आरो गोजौआव दावखोलांनो 1000 जाहैनो हायोसिन। 1000 जानाय बायदि थाबनो साबस्क्राइब खालामना गालांदो। रेस्ट खालामदो। बेखौ रोजाखौ फिसा गिदिर खालामनांगोन बेहाय जखा, गावबागाव जखा लानानै, नङाबाथाय मोजां जानाय नङा। नांगौ बायदि फिसा गिदिर खालामना लादो। नांगौ बायदि लादो जखा। दानिया आंना इरेजार खालामनाया जाबाय। खानायाव एसे दंबावो। मोजां बानायसै। दानिया खानायाबो मोजां जासिगोन। दानिया सेबाव सेरदो। गोजौथारनि सेबाव सेरदो। जाबाय। आरो सेरबावदो गोजौथारनि राइट साइडआव थिरसिनाव। बिदि ओंखारबाय। जों बेखौ
गेलारियाव सेभ खालामना दोनथ'नोसै। सेभआव सोदो गाइटाराव सेभआव सोदो आरो सेभआव होबावदो। दाना गेलारियाव सेभ जाबाय। बेक खालामथारदो दानिया बेक खालामफिनदो। नोंथांमोनहा गावबागाव बेकग्राउन्डखौ सेलेक्ट खालामदो गोसोबायदि जि नांगौ डाउनलड खालामनानै। आंना बिदि जाबाय। आंनिहाय दाना फटक एडिट खालामसै। बेहाय एड फटकआव लांदो। एड फटकआव लांनानै फटक चुज खालामदो। दानि इरेजार खालामनायखौ लाबोदो। दानिया जाबाय। आं बेखौ एसे क्रप खालामनि। एसेबां क्रप खालामदो। क्रप खालामनि आं एसे क्रप खालामबाय आं एसे। दानिया एडजास्ट खालामदो। एडजास्ट खालामदो होनबानो जासिगोन। एडजास्ट खालामनायाव एसे गोबाव लागोन दे, मिलायहोनांगोन ना। गिदिर फिसा सेबनांगौ, मोदोमखौ फोलावनांगौ बेखौनो। जाबाय। जानाय जाबाय। दानिया आरो हेपि निउ इयारखौ लाबोनोसै। लांफिनदो एड फट'खौ लांनानै हेपि निउ इयार। दानिया बेखौ इरेजार खालामनि। काट आउट खालामदो। एसे स्ल' लादों। इरेजार खालामदो। दानिया गोजासिगोन। दहायनो बिदिनो डाइरेक्ट जाहोनि सेबफिनदो। दहायनो बिदिनो दानिया जाबाय। जाखाबाय आंना। एडजास्ट खालामदो बेखौबो नांगौसिबां। एडजास्ट खालामदो। एडजास्ट खालामबाय। दानिया एडजास्ट जाबाय। दानिया इफेक्टआव लांदो। दानिया इफेक्टखौ सेरदो। गोसोबायदि इफेक्ट होनो हागोन नोंथांमोना। माबायदिखौ नोंसोर मोजां मोनो कालारखौ चुज खालामनानै होदो। आं बेखौ लानोसै। बारना होनोसै एसे। नायगोरनि बबेयाव मोजां मोनो। नर्मेलावनो दोनसै आं। नर्मेलावनो जासिगोन। दानिया मोदोमखौ इरेजार खालामदो। एसे गोजाया इफेक्टनि गोजाया खारगोन। होमबा माबाय सिनायगोन। मोजाङै खालामनांगौ। मोदोमनि बाहेरायाव थांनो नांगौबाथाय एडिट खालामनाय नायनानै सिनायखागोन। मोजां बानायदो। दानिया मोदोमखिनियावल' ग्रोब ग्रोबनो आं जेरै बानायदों। थ' फ्रेन्ड्स दानिया जाबाय। दानिया सेभआव लांसै। दहायनो बिदिनो सेभ गेलारि सेभआव लांदो। सेभआव लांबावदो। दानिया गोसोबायदि ससियेल मिडियाफोराव आगारनो गोसोबा आगारनो हासिगोन। लोगोफोरनो शेयार खालामनोबा खालामनो हासिगोन। गेलारियाव दंना गैया नायनि। गेलारियाव लांदो। गेलारियाव थाफैबाय। स' फ्रेन्ड्स थेंक इउ।